खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आलायारन सावथुनाव एक्ट्रेस हायनानि फाव लानाय श्रुति बसुमतारीया मैया फुंबिलि समाव रुंसारि जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि थागिबि श्रुति बसुमतारीया थांनानै थानाय समाव बर'नि गोबां सावथुनफोराव फाव खालामदोंमोन। लोगोसे बर'नि मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय पनसि बसुमतारीनि जोनोमगिरि अनसुलि बिमा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेरामजों जुजिनानै दङमोन, नाथाय मैया फुंनि समाव बिथाङा नखरजों लोगोसे बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय जोबथा हां हगारो। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमा साखाथिनि लाइमुथियाव सावस्रि बिफाननि साब सेन्टारनि अन्थाइ खाम्फाखौ एमएलए जयन्त बसुमतारीया गायसनना होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। लाइमुथि ओनसोलनि रायजो-राजाफोरा सरासनस्रा बेरामखौ जायगायावनो नायजानो हासिगोन होननानै बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया। गोबाव सम सावस्रिनि बिथिङाव लाइमुथि ओनसोलनि रायजो-राजाफोरा भुगिनांनो गोनांमोन। बे भुगिनांनायखौ नोजोर बोना 31 नं सिदली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारीया लाइमुथियाव सावस्रिनि साब सेन्टारनि लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, चिरांनि सावस्रि बिफाननि गाहाय दिथागिरि रेहेना बेगम, इउपिपिएल दोलोनि मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो-राजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। नेशनेल साइन्स डे 28 फेब्रुआरिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। 28 फेब्रुआरिखौ दुलाराय हादोरनाङैनो नेशनेल साइन्स डे हिसाबै फालिनाय बायदिनो मैया क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सानसेनि हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फेकल्टि अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि आरो एनएसएस सेल जुथायै बानजायदों। हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमानि फरायसा-फरायसुलिफोरा बाहागो लाना माखासे गोनोखो आदबारि दिन्थिफुं-दिन्थिनायाव बाहागो लादों। हाग्रा ओनसोलनि हाफोरखौ दादागिरिजों फाननायफोरखौ फरेस्ट बिफाना लाफिननाय जागोन होननानै गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। मैया भारत-भुटान सिमा रुनिखाता थानानि बेन्दोङाव थानाय लाइमुथि गलानि साखाथियाव हेल्थ साब सेन्टार गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बे गोख्रों रावखौ रायजो-राजा आरो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। बिथाङा बुंबावो, फरेस्ट लेन्डआव गोग्लैनाय हाखौ जों बायलाय-फानलाय खालामनो होआ। बेनिखायनो जाय बिथांमोना हा बायग्राफोरनो हाखौ फानदोंमोन, बे हाखौ थाबैनो सिख'ना लाफिननांगौ आरो बे ओनसोलनि रायजो-राजाफोरनि सुबिदा आरो जौगानायनि माखासे फसंथानफोरखौ गायसननांगौ होननानै बिथाङा बुंथिदों। एनडिएफबिनि बारग' गोख्रों मावथि केशब नार्जारि एन खोन्थालां बिथाङा मैया फुंनि 3 रिंगायाव बङाइगावनि स्वागत मेडिकेलाव प्रेसार स्ट्रक जानानै हरखाबै जिउ गोमाबाय होननानै मिथिना मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला झारबानि ओनसोलनि सिङाव थानाय सानजा मारुफारा गामिनि मोनसे समनि गोबाव सम आखायाव हाथियार लाना हाग्रा-बंग्रा थाबोनानै दावहा नांबोनाय बिर जोहोलाव बारग' एनडिएफबिनि एन खिन्थालां केशब नार्जारि बिथाङा 28 फेब्रुआरि फुंबिलि समाव हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै अराय समनि थाखाय नखरजों लोगोसे समाजखौ एंगारनानै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलांबाय। रुंसारि बिथाङा गावनि आंगो बिसि सारा नार्जारि लोगोसे एइचएसएलसि आनजाद होफुबाय थानाय फिसाज्ला फोजाखां नार्जारिजों आरो थाखो 4 आव फरायनाय सोमजिखां नार्जारि सानै हौवासा फिसाज्लाफोरखौ अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय नागारना आनज्रायलांबाय। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव मिरु एक्स एनडिएफबि फ'रामनि लोगो आफादगिरि नायस्रां औवारी आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि बि बिनायसा बिथांमोनजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि फ'रामनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै आर'नाइ बिबार बावो। बिटिआर सोरखारनि जिउ राहा दानायनि खामानि साख्रि मावबिथांखि बायदियै आगर दंफां फुलि राननानै होदों टिसिएलसिसिनि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारिया। उदालगुरि जिल्ला 37 नं धोनसिरि ब्लक इउपिपिएलनि टिसिएलसिसि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि बिथाङा बिटिआर सोरखारनि लिभलिहुड मिशन बायदियै धोनसिरि ब्लकनि सिङाव गासै 33 रोजानिबो बांसिन आगर दंफां फुलि राननानै होदों आबादारि हानजाफोरनो होननानै मिथिनो मोननाय जादों। खासियाबारि बुरासारा भिसिडिसि नब्लाङाव शक्ति सन्मान हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि बुरासारा भिसिडिसिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै शक्ति सन्मान हाबाफारिखौ खुंफुंदों होननानै मिथिनो मोननाय जादों। शक्ति सन्मान हाबाफारियाव सिआरपि, भिअ आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां आइजोफोरखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवा नार्जारिया बरायनायखौ नुनो मोननाय जादों।
साख्रिनि मुङाव रां लादों होनना नील सुतियानि हेंथायै धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि आसाम जातीयबादी युवा परिषदआ धरना होनायनि हेंथायै मैया नील सुतियाया खौरांगिरि मेल लिंदों। धेमाजि डिस्ट्रिक्ट आसाम जातीयबादी युवा परिषदआ नील सुतियानि हेंथायै धरना होनाया ओंथि गैया होनना फोरमायथिदों नील सुतिया बिथाङा। PLTनि मुंख्लं नखरफोरनो सिगां हाग्रामा महिलारिया साख्रि होदोंमोन थिग बेबायदिनो प्रमद बर'आबो NDFBनि मुंख्लं नखरफोरनो साख्रि होनांगौ होननानै बिक्रम दैमारि बिथाङा गोख्रों रावजों खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।